खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 अक्ट'बर 2023 बारायजा बे सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव आरो खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। राजस्थान रायजोनि उदयपुराव सासे 20 बोसोर बैसोनि सेंग्रा जालायखौ बिनि लोगोआनो गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों, दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। रिपर्टनि बायदिब्ला सिगारेट बिनायाव होयैनि जाहोनाव बे जाथाया जादों। जेब्ला बिसोरनि गेजेराव खौसेयै जौ लोंगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। अदेबानि जौ लोंनायाव सिगारेट बिदोंमोन आरो सिगारेट बिनायाव होआखैमोन, बेहायनो बे जाथाया जादों। बुथारजानाय सेंग्रा जालायनि मुङा जाबाय रहित आरो बुथारग्रानि मुङा जाबाय जितेन्द्र। बे समाव जितेन्द्रखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गले गले मैदेरनि उदखार सोमजिगासिनो दङ। बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि 1 नं खाग्राबारि गामियाव मैदेरनि उदखार सोमजिदों। 1 नं खाग्राबारि गामियाव बिनजु नार्जारि नखराव मैदेरा फैनानै सिलिंखार बिलिंखार खालामना गालांदों। जे समावहाय आङो बिजामादै बेमारिखौहाय गुवाहाटियाव थांदोंमोन ना, आं बि समावहाय आङो न'आव सफैस्लाबनो हायाखै। हस्पिटालावनो आङो 3:30 आङो ओंखारनो मोन्दों। फैनानै जेथियानाखि आङो हावलि मोनहां जाफैयो, बे समावहायनो जाहाथे सासे खाथिनि मानसिया नोंसिनि न'आवहाय मैदेर फैगासिनो दङ होनना बुंनायावहाय आङो फिसालाखौ फोजावहरदोंमोन। फिसालाया बे समावहाय ओंखारनो होनना नायोब्ला मैदेरा सफैनानै माब्लाबानो वालखौ नारफैबाय। बेबायदि जादों आरोखि। बे टाइमा जादों जाहैबाय माने 7टा बाजि टाइम जादोंमोन आरोखि। 7टानि समावहायनो बेबायदि घटना जादों। आंबो बे समावहाय थिग बुङै रायलायै गारि फैनायनि खोथा नालाय आङो बे समावहाय आङो जे हावलिखौ गेजेर नांबायमोन आरोखि। हावलि गेजेर नांनाय समावहाय न'आ बेबायदिनो घटना जानो हादों। फिसालाया माने दसे न'आवल' हाबनानै थादोंमोन आरोखि। न'आवल' हाबदोंमोन। ओमफ्राय दा ओंखारनो होननानै खाया खालामनायावहाय मैदेरा सफैग्रोबायसो। बेबायदि घटना जादों। जेबो जायाखै नामा? मानसियाथ' जेबो जायाखै, माने ओंखारनो जेबो राहा मोनाखिसै बियो। न'आव सासेबो मानसि गैया, बे सासेल' दंमोन। बेराफारनैखौबो नाख्रेबना गालांजोब्बाय आरो लोगोसे माइरं दंमोन 32 केजि बायदि माइरं। बे माइरंखौहाय बुख'नानैहाय जाबाय, गारसारबाय। आरो बाव संख्रि दंमोन, माने 4 केजि पाकेट दंमोन। आरो बेनिफ्राय बेवहाय डाइनिं टेबोल दंमोन। डाइनिं टेबोल ओमफ्राय चेयारावथ' गारहरबाय नै। बेवहाय मोनसे माबा कट बायदिसिना दंमन, सकाटखौ बख'बाय नै। डाइनिं टेबोला नै बेयावनो बोखाना गारहरबाय। सरकारा अनदोंब्ला बे जाथायखौ नुनानै सोरखारनिफ्राय माबा मोनसे एसे सुबिदा हरनोब्ला आंनो गाहाम जागौमोन। जायनि फलाव आङो ओरै बेराफारसे फिसाफोरनि फरायनाय बेमारिखौ सिकित्सा खालामनो लाङैनो 7 बार 8 बार जाबाय आङो बेबायदिनो बेमारिखौ गुवाहाटियाव लांलाय लाबोलाय। माब्लाबा क'क्राझाराव, माब्लाबा बरपेटायाव बेबायदि लाङै बहुद रोखोम टाइम जाना थांबाय आरोखि। दा बेयाव आङो लार सार एकदमबारे निरुपाय जानानै दङ। दा बे उवालखौ आं बोरै थिखांनानै आं बेयावनो किसान खालामो, बेयावनो आङो माबा माबि जाग्रा बेसादफोर दोननानैहाय न'खर खाङो। दा उफाय गैया, बेबायदि उफाय हारा जानांगौ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।